गिबियावनो बयनिसिमबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दिनै एक्सुवेलि आंहा 1K साबस्क्राइबार जादों, थ' बेनिनो गोबां खुसि। दायो आं 1K साबस्क्राइबार जानायनि थाखाय आङो भिडिअखौ बानायनो कन्टिनिउ खालामदों। दायो आं थांगासिनो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेंमारि होननाय गामियाव। बेबो आंनि लोगो सोदोमसा नार्जारि बिथांजों आंजों। दायो जोङो थांगासिनो मौसुमि फिथाइ जानो। खुलुमबाय बयखौबो गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय। आरो लोगोसे 1K साबस्क्राइबार जाबाय आंहा दिनै। दायो नोंथांमोना नायनो हागोन। आं दायो दंफैयो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिंगिमारि गामियाव। जोंनि गामियाव दंफैयो आं दायो। सोरगिदिं गासिबो माने मौसुमि बागान ओरैबायदि खाजोब्बाय आरोना फानजोब्बाय। दंबावो मेरला। दा जोङो जानो नायदों। नोंथांमोना नायनो हागोन नाया। आरो ओइजा मौसुमि बागान गोजानो बेफोरो ट्राइ नायनोसै आरोना बेखौ मौसुमि आं लाबोबाय थाइसे मबाइल दोननो जागायगोन नालाय आं बेयावनो लाबाय आरोना। नोंथांमोना नायनो हागोन नै बे सेल्फिजोंसो लादों। मोनबाय मौसुमि। आं दायो दंफैयो मौसुमि बागानाव। एसे मोनाहांबायबो। दायो दंफैयो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैमायाबो होबायलै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिंगिमारि गामियाव आरोना। गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। मानो होनब्ला बेवहाय आङो सिंगिमारिसो होनबाय थादों, खिन्थु बेवहाय लिरो बिसोरो सेंमारि होननासो लिरो, सेंमारि। जाखांबाय लोगोफोर। आखाइ सिजोब्बाय ने एखेबारे आखाइ सुनाय बादि जाजोब्बाय। ना जानो दे जादो। आं 1K जानायनि भिडिअ बानायनो कन्टिनिउ खालामसै। बियो मोनसे कन्टेन्ट जागोन ना। दे जाबाय दे। ओरै सासेयाव थांखो लायनोथ' सेखा लाइन सेखा राजा जी फानि मोनांगोन ना बे लाबोबाय। नोंथांमोना नायनो हागोन मेरला दङ। एक्सुवेलि बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला बेयो आंनि थाखाय फार्स्ट टाइम। खारन आं मालाबाबो माने बेबादि मौसुमि बागानाव थांफेरनो मोनाखैमोन। थ' बेनो आंनि थाखाय गिबि खेब आरो फार्स्ट टाइम। थ' फैनानै ओरैबादि गोजोननाय मोन्दोंना, ओरैबादि पिसफुल। सोरगिदिं मौसुमिनि फिथाइ, सोरगिदिं मौसुमि बागान सिं सिं हाबनानै माने बेनि रंजानायानो एसे आलदा ना। थ' आं बेजोंनो माने बेवहाय थांनानै गोबां बाथ्राखौ मिन्थिना मोन्दों मालिकनिफ्राय। थ' बे बागानखौ खेथि खालामोबाथाय बे बागाननिफ्राय गोबां मुलाम्फा बा प्रफिट मोननो हायो होनना बुंदों। फांसे बिफाङावनो बोसोराव 2000निबो बारा फैसा होयो होनना बुंदों। थ' नोंथांमोनाबो मावनो हागोन आरोखि बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै। नै आं लाखाना दंखायो। थेंक इउ। नै आस्तासे मोनबाय। बेसेबां जाबाय नै ये बानू है, ये मौसम्बी है, ये चाकू है, ये कट गया। नैया नोंथांमोना नायनो हागोन बांद्राय मोनाखै आरोना। बेनि क्वालिटियानो बेनोखा खोमा। आं दोननोसै नालाय बांद्राय मोनाखै। आखाइ मावसैलै बोरायबादि। आखाइखौसो हाना लादों दे नोंनिया बहाबा। आखाइ हाना लानो नागिरदों आङो। बागाना बिस्रानि नोंथांमोना सोरबाफोर बायनो गोसोबा बा जानो गोसोब्ला तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिंगिमारि गामियाव समिरन बसुमतारी बिथांनि न'खौ नायगिरनानै नोंथांमोना जाफैनो हागोन। मिथिबाय? कुसुकाटा। कुसुकाटा। जाबाय। मारै गोदैना गोखै? गोदैना गोखै? नोंथांनि
नोंहा जानानै बोरै मोनदों जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम सुपारहिट सुपारहिट नै बिथाङानो जाहैबाय मालदारा नोंथांमोना जानो गोसोब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन साबित होनो बिथाङानो दिनै 1K साबस्क्राइबार जानायनि आं दायो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ बानायगासिनो होगासिनो दिनैनि ब्लगाव नोंथांमोननो गासिखौबो आं मौसुमिल'सो देखायनाय जादों ओरैजाय दङ नै थाइसे बे जानो जायाखै खोमा गोथां बेयो ये वाला अलग है नैबे गोथैसिनि थाखाय गायना दोननाय मा खालामनो फांसेल'सो जायगायानो नैया नै मेरला सेवगारलायनाय थाबाय जोंनि जायखौ जागबाय जागोन Johannes गारजोबो हासार जानायनि थाखाय आरो बे हासार जानायनि थाखाय जाय सिरिनानै गोलैबाय बे हासार जाबाथाय जानायनि थाखाय खनलिया खनलियानो बे मेरला दङ नै मेरला जागबाय बेखौनो गारलाबायो मा होनो नै जोंनि बेखौ खना जायो न'आव लांनानै मेरला This is Malta. We're going to test him. Oh my god, English! I'm gonna taste Kamera ke fugara me futlana. Kerlian style hadungna Malam kiri. Kelelia. Keleriana Kerala Kelelia. Kerelian Akan gas muilas nas boleh no. माला जों बेखौ बाजाराव गरेसर टाउनाव थांनानै केजि बायना जानो गोनां जायो Rongalau. एक्चुअली आं बेखौ बायना जाफेराखै दिनैसिम आं बिसोरनाव जाफैबाय आरो ना माने टटेलि फ्रि अफ कस्ट आलासि जाफैनायखाय मोनजाफैबाय जों Family. फैसा होदों नालाय एसे जानो खस्थ' Bitanga musomini ukuran na. Natai berak kelumakai ni menjadi. लेमाखैनो बयनिसिमबो नैबे समाव 1K साबस्क्राइबार जानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय हामबाय आरो नोंखौ साबायखर बावहरबाय थेंक इउ सो माच आसा खालामो इयुन समाव नोंथांमोना बेबादिनो अननाय होगोन आं नै दायो मौसुमिखौ जालायनोसै आरो ना Kau piu masakan. बेखौ खनसेयावनो सोगोन आं बेबादि जिनिसखौ माने खुगायाव सोना हायोब्लाथाय नोंनि गाराङा एसे माबा जायो आरो ना जेसेबांखि गाख'यो गाख'नो हागोन Mabe garang apa gede jangan apa. Cek. Garang cerah. बांद्राय गोदै नङा बेबो थेंक इउ गाइस नायनायनि थाखाय Malika. आरोना Ini bi malik, ini bi bagan ni malika bitanga. नोंथांमोना बे बागाननि गासै बागाननि प्रफिटखौ नोंथांमोना खोन्थानि बोसोराव नोंथांमोना नैबे बागाननिफ्राय फांसेयाव 2000 मोननो हायो आरोना नोंथांमोना 500 फांजों 10 लाख मोनगोन आरोना 10 लाखनि मादाव नोंथांमोना हासार बा बायदिसिना इउरिया खार हासार बायनो बेफोराव माने 2 लाखसो गारबाय ओमफ्राय बेनि गेजेराव नोंथांमोना 8 लाखखौ मोननो हागोन आरोना Next lo hang deh. Next lo hang deh. Nih, sangkuran lah. Boleh aneh. Ini benar nah. This is called bagan. Ini kita ber. Wah, बहुत सारा लेके आया क्या? This is called मौसुमी बागान Handa sir, Paria sir nih, bagan sir nih. पारिया बिसोरनि जानाया जोंनि खामानि दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनबाय इसेब्लाबो थ' मोजां मोनोब्ला कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक खालामनो दाबाव एन्ड साबस्क्राइब खालामनोबो दाबाव थेंक इउ गोजोननाय थाबाय आरो थेंक इउ फर 1K साबस्क्राइबार खालामनो हानायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ